ओरैबायदि उखैदो आरोना हेलो गाइस वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल आंनि बे फिसा चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रा थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनियाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना दायो आं नोंथांमोननि सिगाङाव मा शेयार खालामनो हायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ब्लग भिडिअ थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिदिब्ला चलो बेनिफ्रायनो सुरु खालामसै दिनै जोंहा ओरैबायदि स्पेसियेल ओंख्रि रेसिपि बानायनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबायल' थादो दायो नै सबाय सोमखाबाय आङो नै लोगोफोर सबाय बुरजाथार ओमफ्राय नै बिजायबा लेस्रा आं दायो ओंख्रि संनो नागिरदों आरोना लोगोफोर नै आङो बयलारखौबो मासे गोदाना लाखाबाय नै एकदम गिदिरथार लाबोखादोंमोन आरोना लोगोफोर नै दायो आङो जि साफा गोदाजोबनानै लाखाबाय दानजोबनानै लाखाबाय ओमफ्राय आङो दायो नोंथांमोन आङो लेस्राबो हाना लाखाबाय आरोना नै लेस्रा आं गायनाय आंनिनो फोथारनि लेस्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदि गुसुं हानायनि जाहोनानो जाहैबाय आं बेखौ फ्राय एवो आरोना लोगोफोर आं बेखौ नै बिजों एवनो नागिरदों आरोना नै सुपारिजों आं बेखौ इदो आराम बानायनोसै आरोना फ्राय बानायनोसै इनिफ्राय जोंहा दिनै माइ हादों जोंहा ओरैबायदि स्पेसियेल आरोना माइ हादों जोंहा दिनै हाजिरा लगायदों आरोना बुरजा मानि ओमफ्राय सबायजों आङो दाउ गाहामखौ संनोसै ओमफ्राय नै बे लेस्राजों आं दायो सुपारिखौ एवनोसै सेरेबजों हरनो आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि सङो मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर ओमफ्रायो दिनै जोंहा जेबो बायलायनाङाखै आरोना आंनि बारियाव आं जि मैगं गायदों आं बेफोरखौनो जाहोजोबगोन आरोना लोगोफोर लेस्राबो लाबोखाबाय इनिफ्राय नै जोगोनारखौबो थाइसे गिदिरैनो खानानै लाबोखाबाय नै लोगोफोर मबाइलावसो फिसा नुदों बियो एसे गिदिरानो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिखौ आं दायो भाजा बानायगोन आरोना बयलारजों आथा भाजा बानायगोन आं बेखौ ओमफ्राय दायो आङो संहोलांबाय थांसै लोगोफोर दायो आं पियास लेमखाजोबना लाग्रोनोसै आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां इन्टारेस्ट मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर नै लोगोफोर दायो आंहा सुपारिखौ एवनोसै आरोना सुपारिखौ आङो एवनो थाखाय रेडि खालामजोबखाबाय नै पियासखौबो बारा बुरजा होआ आं इखिनिल' होगोन आरोना एसे दै होनानै फोरानफिनगोन नालाय पियासखौ बारा होबा लस जागोन ओमफ्राय आङो बिखौ होबाय आरोना आलु दरनै हाना लाबाय ओरैनो फिसा बेदर बायदि आरोना ओमफ्राय बेखौ होफासिगोन आङो गोथाव जाहोनसै आरोना सेरेबजों ओमफ्राय नै सुपारिसै आरोना लोगोफोर सुपारिखौ एवनोसै आं दानिया बानलु सानलु देखाजोबना लाबाय नै एकदम रेडि सामब्राम बानलु सब देखाजोबना लाबाय आं दायो आं संनो रेडि खालामबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला आं माबायदि संगोन बेफोरखौ देखायनो हाबाय थायाब्लाबो आङो मोनखांबाबो देखायसिगोन आरोना लोगोफोर आं मा संनो नागिरदों नोंथांमोननोथ' देखायखाबायानो आं दायो संहोलांसै आरोना साराय दुंबाय लोगोफोर नै थाव होनानै लाग्रोनोसै आङो थाव होबाय आरोना लोगोफोर दायो आङो संहोलांग्रोनोसै दे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय था बेदरा बेदरै बायदि आङो थावाव संख्रि होना लायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बोरै एवो आं मिन्थिया ओमफ्राय आङो थावाव संख्रि होग्रोयो आरोना एसे माने बेदरखौ बेदरै बायदि आरोना नङाबा बेदरा बेददेरथारोहाय एकदम थाव गुदुं बेददेरना मोखां मानि गाराय जाजोबलायो आंनिया ओमफ्राय आङो संख्रि एसे होना लाखाबाय भाजिनो आङो एवलांखानोसै लोगोफोर आंहा बेदरखौ एवबायानो आरोना जाद्रायबायानो नै एवनायखौ एवबायानो आङो बेनिफ्राय नै सबायखौबो सोमना दोन्दोंमोन नालाय जि गिदिर बुगाजोबना थाबाय नै दाबोरसे दै होदोंमोन आरोना लोगोफोर इमान दाबोरसे मानि नङामोन सबाया ओमफ्राय एकदम रुइनानै दाबोरसे जाना होबाय नै ओमफ्राय लेस्राबो लाबोखाबाय आं दाहाय फ्राय एवनो आरोना ओमफ्राय बांद्राय खाद्रायना लाबोनायनि बाल्थिंखौबो सोमना दोनबाय आथा नै लेस्राखौनो बाराद्राय खाना लाबोदों ओमफ्राय नै आथा हाबावबायसो जि बुरजा खाना लाबोखाबाय आरोना सेरनै सेरथामसो जानाय जखमनि खाना लाबोफ्रांदों आङो लेस्राखौनो बेदथे रायजानो गिना बाल्थिङाव सोमना दोनबाय नै लोगोफोर बाल्थिङाव दैयाव सोमना दोनबा जिहेतु गोथाङै थायो आरोना साननै सानथामबाबो बिनि थाखाय इयाव सोमना दोनबाय आं लोगोफोर लेस्राखौबो होबाय आङो बेदरखौ जि आराम फ्राय एवखाना लानानै एकदम माने लेस्राखौ होना होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय खोबै एवनोसै ओमफ्राय एसे दै होनानै आङो फोराननानै आराम ग्रेभि बायदि बानायना लांसिगोन आरोना सेरेबजों होनोसै दे लोगोफोर सेरेबजोंनो बिराद यामि बानायना होनोसै आरोना गोथावनो दायो आं खोबना होनोसै दसे सबायखौ आङो ओरैबायदि साफा सुना लाबाय आरोना नै माने बिगुर होननायानो गैला आरोना थारमाने बेसेबा आराम बानायना लाखाबाय आङो नै जि साफा जाबाय आरोना बिगुरखौ सोमनाय नालाय बिगुरा रुइखाजोब्बाय नालाय सुनायाव खारजोब्बाय आरोना लोगोफोर नै नायदो लोगोफोर सबायनि अबस्थाया माने बिगुर थाबासो आइ जायोनो खिन्थु मानसिफोरा बुङो आरोना खिन्थु आङो नै इमान साफा बानायना लाबाय आरोना नै बया हिट नुखादो आरोना माने बिगुरखौ आं खारहोजोब्बाय माबानो सुखुवा आरोना आङो बे बिगुर थाबा माने ओंख्रिया गोसोम जायो आरोना बेनि थाखायनो आं दायो बिगुरखौ साफा खालामजोब्बाय नै ओरैबायदि गोजों सुनानै लाबाय लोगोफोर दायो आंहा जानना होनोसै आरोना ओमफ्राय आंना नै बेदराबो माने एसे गोदौगासिनो नै गोथाव यामि जानोसै आरोना नै जि गोथाव संखाबाय आं ओमफ्राय नै लोगोफोर आङो जोगोनार आलु इनिफ्राय नै पियासखौबो आङो बिराद हानानै लाखाबाय आरो लेमना लाखाबाय आरोना नै एकदम सबखौबो रेडि खालामखाजोबना लाबाय आं गासिखौबो जोगोनाराबो बिराद गोदै जागोन बायदि मोन्दों आङो न'निनो आं गायनाय बारिनिफ्रायनो आं खानानै लाबोबाय दिनै फार्स्ट जाथ्रायनोसै आरोना लोगोफोर नायदो पियासखौबो दरब्रै गाहाम हाना लाखाबाय आङो ओमफ्राय दायो संहोलांबाय थानोसै आं फारसेनिफ्राय
नै लोगोफोर आंहा दा सेरेबजों होनो गोनां जुमायजों होनो गोनां भाजाया मोनबाय नै थङा खुग्लुंलायनाय ओरैबायदि यामि गोथाव लेस्रा आलु होनानै संबाय नै लोगोफोर बिराद यामि बानायबाय आरोना मोनबाय दायो आङो बुट एवलायनोसै आरोना माने सेरेबजों होनो बुट हरफानोसै आङो सुपारिया एसे खम जागोन नालाय मानसिफ्राबो बिराद बुरजा आरोना लोगोफोर दानिया आङो बुटखौ एवलायनोसै पियासबो हाखाबाय बानलुबो हाखाबाय दायो साराय जानबाय पियास माबाखौ बुटखौ एवनानै हरलायनोसै आरोना पियासजों आरामनो ओमफ्राय बेदरजों लाबजों आराम हैसिगोन आरोना सेरेबजों जुमायजों पियास बानलु होनानै एवबाय नै लोगोफोर बुटखौबो हालदै होनानै आराम फोमोनसिगोन आरोना दासो होजेनदों नालाय नै एवगासिनो आं दायो बिराद मेंखागोन आं दिनै आरो नै भाजा संनो दंबावो आरो सबाय संनो दंबावो नै ओरैबायदि सान्दुं दुंदों आरोना सान्दुं गोसाथार ओमफ्राय दायो आं नै गाइखेर सा फुदुंलायबाय लाल साहासो होनथारसिगोन दान्थाय गाइखेर सा फुदुंलायबाय आरोना माने सानै जुमाय लोङै दोङो नालाय ओमफ्राय आं नै बेखिनिखौ आं जानो लाखिबाय आरोना ओमफ्राय इयाव पेकिं खालामबाय बेदरखौ ओमफ्राय बुटखौ इयाव पेकिं खालामबाय ओमफ्राय दायो साहाखौ फुदुंलायबाय आरोना ओमफ्राय जौ माने जौ नङा सेरेबसो सेरेब जुमाय सेरेबखौ फोथाराव हरग'नो हाबासो आंहा एसे खान्थि जासिगोन आरोना लोगोफोर आं फुङावबो ओंखाम जायाखै नालाय एसे ओंखाम जाना लाग्रोनोसै आरोना एकदम ओंखाम जानो थाखाय आं इखिनिखौ दोनबाय आरोना बाहायखो दायो फिसा इसिङावबो सबाय जानना होदो दा गाइखेरनि साहा फुदुंदो नालाय गोदौफावजों गिना आं खिबो थांथावा जागासिनो आरोना लोगोफोर बिराद मेंलायलायो आरोना लोगोफोर दायो आङो नै सबायाव होदो बेदर एवफ्रामगासिनो आरोना आंना सबाया माने गेब्लेजोबना मोनबायानो आरोना लोगोफोर नै गोदौफावगासिनो इसिङानो बिराद गाज्रि जाजोब्बाय आरोना जोंहा फाहामनो नागिरदों आरोना ओमफ्राय इनि थाखाय माने इसिंखौ साफा खालामाखै आरोना गोफोर सबाया माने अर होना दोननायखाय गोदौफावलायलायदों आरोना गेब्लेजोब्बायानो आं बिगुर दोनाखै नालाय बिगुर दोना बायदि गुफुर आराम जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिगुर थाबाथाय सैमा खि बायदि गोसोम जायो आरोना ओमफ्राय बिगुर गैया जि साफा जादों आरोना हालदै होबा गोमो आराम जासिगोन आरोना लोगोफोर एकदम आराम संनोसै आं दायो बेदर एवफ्रामगासिनो बेदराबो जासिगोनानो आंनिया नै हालदै होथ'वाखै आरोना आङो एकदम माने फ्राय बानायथारगोन होननानै सबायाव होनो होननानै आरोना ओमफ्राय हालदै होबा जासिगोनानो फ्राय जाबायानो एसे खामांबायानो आरोना नै लोगोफोर सबायाव होनाय बेदर आंनिया फ्राय आराम जाबाय आरोना सबायाव होसिगोन आंखो आरामसे खामफ्राम जालायनाय फ्राय एवबाय आरोना आङो सिथाबलायबायनि सारायावनो खामफ्राम जालायनाय एवबाय आरोना लोगोफोर दायो जि गोथाव यामि होनोसै आरोना सबायाबो आंना गेब्लेजोबखाबाय आं दायो बेखौ गेसखौ बन्द' खालामना दोनथ'नोसै ओमफ्राय सबायखौ खनसे एरना नायनोसै आरोना नै बिराद यामि जागोन लोगोफोर ब्रयलारजोंबो सबायजोंबो गोथाव जायो आरोना समबार मारिना होनाय बायदि जासिगोन आरोना सबायाथ' खारैसो जायो नालाय बेदर एवफ्रामनायाव थाव जाखायो आरोना नै जि आराम मोनबाय आरोना नै लोगोफोर सबायाबो आंनिया नै जि आराम रुइखाबाय आरोना माने बेदर होनो हाबा गोमो आराम जासिगोन आरोना आं हालदै होथ'वाखै नालाय बाहाय एसे माबाबाय नालाय नै गेब्लेजोब्बाय दायो बेदरै लाबै सारायखौ आख्लायनानै बेयाव होसिगोन आरोना होमबाना दै होबा आराम जासिगोन नै लोगोफोर ओरैबायदि ओंखाम उखैबाय माने फुङावबो जायाखै आरोना ओमफ्राय नै आङो एकदम सुपारि सेरेबजो जानो हरनो गोनांखौ लाखिदो आरोना ओमफ्राय इखिनि ओंखामखौ जानोसै आङो आरोना लोगोफोर ओरैबायदि ओंखाम उखैबाय आयौ फुङावबो जायाखै आं मोनायावबो जायाखै मिथिबायना जि गोबाव जाखाबाय टाइमानो एकदम जिबायदि उखैबाय आङो ओमफ्राय आरो ओंखाम ओंख्रियानो मोनबावाखैसो लोगोफोर माबाफोरनो मा होनोमोन हाजिराफोरनो होनो थाखाय ओंखाम ओंख्रियानो मोनाखै ओमफ्राय आं फुंनि ओंखाम गुसुखौ जाना थानोसै आरोना ओरैबायदि उखैदो आरोना गारमाफोरानो सेबना दोनलायलायो नै बेदर सुपारि जानो लेस्राया ओरैबायदि गोदै नै माने लकेल लेस्रा नालाय ओरैबायदि गोदैलै जामायजोमोन लोगोफोर आं जाग्रोन दे जि उखैदों आं नै आं जानायखौ नायख'बोसै ओरैबायदि गोथाव जादों नोंसोरबो लुगैलायगोन र' ओरैबायदि उखैदों थाथ' दे आं जाग्रोनि उखैदोंना नै लोगोफोर दुब्लियाव ओंखाम लाना फैदों ओंखाम लांनो नागिरदों एकदम खस्थ'नो जि गिलिरखा साइकेलावबो नारनो हायाखै आं रोंफेराना नारनो बांद्राय ओइ ना बिबनाङा सिगां उन केमेरामेनबो दोङो दे सासे केमेरामेना बादुलाथार एकदम एख' मावथारा नुदोंना जि गोलोरखा दिखांनो हायाखै बिबनाङा सिगां मोनहैग्रोबायानो आंना बिराद स्मार्टखाना खामानि मावनायाव नै मोनफैबाय लोगोफोर दुब्लि मोनफैबाय नै मानसिफोराबो सयजोन आंनि हाजिराया जि खस्थ'खाहाय बुरजा संनांगोन ना आदै हाग्राबारि सामथायबारि गोजा दुब्लि मोनफैबायमोन लोगोफोर नै ओमफ्रायो थेला फायथेना होनायखाय दसे थाथ'बाय बिबनाङाबो नै एरायना थाहैबाय जों थेलाखौ थांग्रोथारथोसै होननानै थाबाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय नै साइकेलाव ओरैबायदि गिदिर बजाय लाबाय आरोना नै इयाव ओंखाम दोङो दे नै सिंनि मोनसे ओंखाम ओमफ्राय इयाव ओंख्रि दे बिराद देन्जार गिदिर माबा लाबोखादों नै होदो नै एकदम थेला फैथेना होनायखाय थाथ'नांबाय आरोना जोंहानिया खिजानाय नै लोगोफोर आंनि दुब्लियाव फैनायनि अबस्थाखौ नाय ओरैबायदि माने सङै खावै एकदम नै आइलि जाय फैबाय दायो ओंख्रियाव माबाफोर खानायफोर मोनबाथाय आंखौ दाय होखाथारगोनहाय माबा बेवाय गोजा आरोना जोंहानिया हाग्राफोरा ओमफ्राय दायो आङो हैग्रोनोसै दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आंनि ब्लगखौ इन्टारेस्ट मोनोबा नै ओंखाम लाबोग्राया स्कुटि पार्किं खालामदो
बिराद सान्दुं गोसालै लोगोफोर ओंखाम लाना फैदों नै बिराद नै खस्थ'थार साइकेलजोंसो लाबोनांगोन ना नै ओंखाम आयाव दोनबाय ओमफ्राय बिथिंजायबो दै दोनदो नै माइ हाग्राफोरा लोगोफोर नै साथाम साब्रै साबा सयजन आरो ना सयजनबो लानानै फैबाय दुब्लियावनो ओंखाम नैयो थारिसे हाखांबाय आरो ना नै मोथि लावटब नुनायखौबो हाखांबाय ओमफ्राय दायो बैथिंजाय हागासिनो नै जोंहा बियावसो फैबायानो थाबायनानै नै जोंनि फादार इन ल' फैगासिनो आरो ना नै Kau nung bana tu sendiri tadi. Oh, iya. Jalan, jam tu. Karena kita pakai cekik mana? Yang rumah. हायदो ओंखाम हैनानै जेने थेने दासो न' मोनफैबाय लोगोफोर जों मोनजायाखैयानो दासो जानांसिगोन नायनाय आंखो सान्दुं गोसायाव थायोना कालारानो सोलायलायबाय आंना मोदोमानो ससे बेलेग जालायबाय आं दायो न' मोनफैबाय नै लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आरो ना जोंहा नै गेन्दि फुल माखाया जि साफा बारजोबसिगोन आरो ना नै लोगोफोर आंनि ओंखाम जानायखौ आं देखायबाय थानो हाथ'ला आरो ना आं दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दुब्लिनिफ्राय फैबाय आङो ओमफ्राय न'आव थानाय बाखिफोरनोबो ओंखाम खुरनानै होगासिनो दा जागासिनो आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर थ' बिदिब्ला बाय बाय लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव